पहिलानो जोंनि प्रेस मिडियानो हामबाय दिनै अ जायगा आं मा फैमानि उद्देश्य महाय मिया क्लास 12 त्रिपुरा बोर्डनि कायसा जोंनि ककब्रक साबजेक्ट कायसा परीक्षा पाइ थांखा आ ककब्रक साबजेक्ट सुइथानि गो त्राइरक किसा केबें मुनुक जाखाहैनै आनि खुनजुगो सफायखा बरकनो बरक तुइदु स्कुल स्पेशली तुइदु स्कुल स्टूडेंट रक बरकनि केबें मुफायखा जे रोमान स्क्रिप्ट बाय परीक्षा थांथानिगो दिनै देवनागरी स्क्रिप्ट बा बांला अल्फाबेट बाय परीक्षा मा सुइने हिनै जे बरक इंस्ट्रक्शन जाहिनो परीक्षा सुइने सका इंगा सारनि अनेक किसु प्रॉब्लेम मुखा ताबक जों फाइबो साइमाखा जे बरक रोमान स्क्रिप्ट बाय प्रैक्टिस डेली खाइ दंमोन या गलसे परीक्षायाव थाङै सडनली बरकनो जोंनि अम्पी स्कुलाव जारा डिउटी दंनाय टीचार कयेकजन टीचार बरकनो साखा ना नरक रोमान स्क्रिप्ट बा इंग्लिश बाय सुइमिया बांला बाय मा सुइने निरनि जे ककब्रक साबजेक्ट होनै बरकनो किसा कक राखे साजों माबागै बरक बाय कक लाम सालायमाने बिसिंति साइमाखा जे बरकनि स्पेलिंग रगो किसा मिसा देरा खाना हयतो बरकनि हैंड राइटिंग स्पीड रक स्लो थांखा कमै थांखा कारण जे कायसा स्क्रिप्ट बाय प्रैक्टिस खाइमानि लयिं जा आ लयनो बरक और जा थाङै कता लय मास रङिखा आबनि बागै बरकनि जे प्रॉब्लेम आ प्रॉब्लेम रबो जों रतै जों जाल किसा कासाइ तंखा आबनो नायकानि खाइना बागै नां तिनि सिनि तयदु 12 स्कूल नि कायसा बॉयज हॉस्टेल थांग फाइका इंगो जागा तिनि गर्ल्स हॉस्टेल ताबुन सिनि इंगलो गोबांमा दं सिनि स्टूडेंट रक तै सिनि आरो जागा दं सिनि मैडम दं आरनि हॉस्टेल सुपरिनटेंडेंट तै चराइ रवर जागा 9 10 11 12 मिसराइ दं बरो प्रॉब्लेम सलाइ फिमन अच्छा है जे तब नियम और फाइट को बात है पर कुकिंग में और से मेरा कुकिंग बाहर की स्पीड कम था हैंडराइटिंग हो है कि और सिंपली बसर चलाते या प्रिपराक से जब हम अपनी और छना जाती जब और से की बात होती आव बेलागे हामबाय हायनोहाय जों साइमानो सिनि जाराय रंखा भबिष्यतनि समाजनि कायसा बरक मेरुदण्ड हाय बिहिजाव जे स्टूडेंट रक खाचिनि थिनांनि जाति निगो बरकनि जे तिनि अम हाय जे क्लास 12 नथों क्लास 10 नथों अम तो वन्स इन ए ब्लू मून हिमा हाय बसर वाइसासि बरकनि अम हाय चांस फैमानि आ चांस जदि वाइसा देराय थां खांखेस राय ते वाइसा बनि बखा बाय थांनाय बखसु काइमे यां थानाय आबनि बागैनो जों बरकनि खलक बाचाना बागै फायो एज ए न्यूली इलेक्टेड एमएलए आं अम्पी नगरनि आं खरकसा रिप्रेजेंटेटिव नि आं बरनो खा थमैनो बरकनि खलक बाचाना बागै आं फायो तै चिनि जे लामा तंसाकसों कुसुक बेरेमनि बरक बायसिं कक सालायनाय आमो खालायलायमान चिनि रायरक खताब देरामुन देरायनि थांखा आ देरामुननि बाहायके बरकनो जों रिकभारि खायतोय फेमानो आबनि लामा बाहाय बाहायके लामा तं आ लामानो जों रुतुक तिखलायनाय तै जों कुसुक बेरेमनि बरक बाय कक लामा सालाय अच्छा है कि नंतिनि और बिदु बाल पोस्टनि से मजे हो मालायनि खाराबो बाहाय मा पानी खावति इन ब्रकनो बाहाय के फोकसर मोनबा बाहाय के नेसेसिटी आव बेलायखे आं तो खातं थकजाक नरक साइमानो आंबो खरकसा पोस्ट ग्रेजुएट टीचर दं माने अराउंड 9 years आं साख्रि खाइजाक 10,300 तै जतन साइमानो अंगा स्टूडेंट बाय जे टीचर नि जे रिलेशनशिप जे सम्पर्क दं माने ताबो खाने आनि बखागो माने किसी साफन आनि माने कमिकरि गाइसि स्टूडेंट आं नुख खांखे आं आबनो नुख खांखे आं खरकसा ताफोर आं साकसन आं टीचर हाइके आं मातो आबनि बागैनो आनि फर्स्ट प्रायोरिटी दङ स्कूल विजिट खाइना रक उसिनि स्टूडेंट रक बम हाई फैसिलिटीज बरक माइ तंग बाबो जागा बर असुविधा खाइ असुविधा क्लाइ तंग बा क्वालिटी एजुकेशन माइ दे तंग अमा हायरक नायकानि खाइना बागैनो आं प्रायोरिटी दिगो फर्स्ट स्कूल स्टूडेंट बा स्कूल एजुकेशन आं बेसे प्रायोरिटी दिगो इनके बरक कक सालाय माने बिसिंतै बरक बेलायखनो कोऑपरेटिव तै रेस्पॉन्सिव बरक रेस्पॉन्सिबल बरक बेलायखनो एकदम डिसिप्लिन आंनो फाइगा फाइगै जोंनि मैडम रिंमानि लगे लगे बरक एकदम चटपट विदिन 1 मिनिट डिविजन बरक जतन हाजिर फायो आसके डिसिप्लिन फोरोंजाक दङ आबो हायनो फाइगा ता अच्छा के तब से अब है जे माबरी का रोमांस की अलाउ करिनि छानाय फोरखौनो अति रकमने के फोकसर मोनदों अक्ट आं कचारना मुसुगो जों सराय के साइमानो जे मिया क्लास 12 स्कूल नि जे हेड मास्टर बे कक सालायखा अबार टेलीफोन आं कक साखा
तामनि बायदि अमा हाकि केबें फाइका आइ सामनि बसाबो जों बुदो कनफार्मेशन खलायलायखा कक सालायखा हिसाब इंगा आं बनो साकानि नारो कि कुनो सार्कुलार देतां कुनो रिटेन नोटिफिकेशन देतां विदाउट नोटिफिकेशन विदाउट एनी सार्कुलार नों बायगे स्टुडेन्ट दागि मान जे रोमान स्क्रिप्ट बायनो मा सुया देवनागरी बे मा सुनि हिने अमा हाय सार्कुलार जदि तंग तंगा आनो फुनुक दिहां साकाबानो इंगा आं गोबां मा इनक्वायरि खायखा नेने डन बस्को स्कुल बिश्रामगंजनि ओ जागागो रोमान स्क्रिप्ट बायनो सराय परीक्षा ते कामालगादी गिरो गोबां मा स्कुल रोमान स्क्रिप्ट बाय जरा सुइटेबल जानाय रंखे रोमान बायरिखा बाक्सा बांला बाय सुइथाव जानायखौ बांला बायरिखा तो बे अमा हाय जे कुनो मेंडेटरी आं मने खाया जेखौबानो बांला बायनो मा सुनि टीबीएससी एग्जाम अंखे अमा हायला आं ताबो जरा कुनो आनि या फागो सार्कुलार बकरै साका गोबां इनक्वायरि खायनायखा कग्रक डिपार्टमेंट इउनिभार्सिटी नि जे बर' बाय फोरों नायखा बर' हाकिनो सावो अमा हाय कुनो सार्कुलार या फागो करै ओ जागा बाहायखे बखरकसा बारबेलि कक सालायगै त्रिपुरा बुदनि बर' बाय कक सालायफो बरफ साफो बांला बाय मा सुइनै हिनै बारबेलि बाय बायके बाय एक्सेप्ट खायखाना फरकसा ताबो जदि जों कुनो कुदो केस खायखांखे तामो जवाब रिनाय सिनि हेडमास्टर बा सिनि स्कुल अथॉरिटी जेरो दायित्व तने अम्पि नगर तने बतामो जवाब रिनाय बकुदो रिंजांनाय कुदो रिंजा हाके एविडेंस सुनु नगो बफुनु मागला साबो फासंनाय बनिजे फासंनाय बले एगो खरकसा कर्मचारी जे रेस्पॉन्सिबिलिटी तigi सामंतां तंनाय बरक अमा हायके माने चिकन सासाके लाइटली वान संना माने अमो बेलाय खनसा एकलाय बनि होयते सरायरनि बर हेम्पार क्लायखा सरायरनि परीक्षा गो बरनि मानसिक बाय बरनो आगातंखा मेंटली किसा बरक तब हेरेसमेंट खायजों मा हिंजा थांखाता केबें मु फायखांखा